ओइ सना आंनि, नों मानो आंखौ एसे बाथ्रायावनो मानो बोराबबाय थायो? नों बेबायदि बोराबबाय थायोबा आंनि गोसोआ थानो सुखुआ आरो नों आंखौ बोराबोबा आङो एसेबो जानो लोंनो एबा मावनो दांनो एसेबो गोजोना। नों आंखौ बेबायदि दाबोराबना सना, मानोना आंहा नोंनि अनगा रावबो गैया सना। नों खुसि गैयाबा आंबो खुसि थानो हाया सना, मानोना नों खुसियै थाबासो आंबो गोजोनै थानो हागोन। नों आंखौ बेबायदि दाखालामना, नोंनो आंनि जिउ, नों गैयाबा आंहा जिउआनो गैया।